Hi guys, welcome back to my channel. आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ आरोबाव बरायबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं, आंबो मोजाङैनो दं। ओमफ्राय आंनि दिनैनि भिडिअआ जागोन नाथुलायाव बेरायहैनाय। बिदिब्ला नोंथांमोना आंजों लोगोआव थुफादो। फैगोन ना? ब्रेकफास्टनि थाखाय फैबाय बियो। ओमफ्राय सानदों ओरै लाबोगोन आं लाबोनो लायसै जाखांबाय जाखांनानै दा रुमाव थाफिनसै ओमफ्राय गारि नेदों गारिया ओमफ्रायो 8:30 फैगोन नाथुलाथिं थांनो नागिरदों जोङो दा थांना नागिरलांदों ओमफ्राय दा रुमाव थांगासिनो नेगासिनो गारिखौ दा फैया ओंखारबाय नै गाहायाव थांगासिनो थाबायगासिनो गारि नेगासिनो थांनो थाखाय नाथुला थांगासिनो नायलांदो एबार गाखोहैनोसै गारि एबार थाबायगासिनो आं लास्टआव थांसै नामा? बिराद आरामलै आंबो फार्स्ट टाइम इनोभा गाखोदों मलि मानसि मोजांलै फैदा बुंनाय बायदि मोनदों नेनांबाय बेयाव पारमिट लाबोगासिनो पारमिट नङाबा थांनो होआ ना थांगासिनो नाथुला माबादि लाखि फैबाय दा बियाव पइन्ट दं बेयावहाय ओंखायनो लाखिदों Hello, welcome to my channel vlog. Second channel vlog. बै माहाजोन नुलाय बै नुनाया कान्चनजंगा बारा मोजां नुहुरला वाव मासे समायना जायगा कान्चनजंगा हाजो
Wow, masih समायना मबाइलावहाय बारा मोजां नुवासै फट' खेबजागासिनो फट' दा खेबजाखांनानै दावखोलांबावसै गोजौआव नाथुलायाव बयबो दंफैयो नै बयबो फट' खेबजादों गासिबो टुरिस्टफोर गोजा वाव masih समायना Aku sinaina. Mini Mi Siap. Siap tidak? Tuh, mana baju dan apa? What? Dapat sidang nani? Sugun bra. Breakfastnya kan ini langsung dong dose. Sana say. Yo. Jakushu. Okay, you have to bag na. Omelet बानायगासिनो बेयाव मोनबाय जानोसै बेनिफ्राय सालोंसै बिदिबा थाथ'दो दे बर'बा एसे दङ बैहाय फट' लागासिनो सासे yes hi नै बेयाव दसे थाथ'दों मोजांना जायगाया जा समायना ओरै नाहरला ओरैहाय बरफफोरा एसे गोलैनानै दङ लानानै सिथाबनानै एसे नाहरदो देखायदो Finally सौफैबाय नाथुला वाव मस्त मोजां जायगाया थाबाय थाथावथावथार थांनोसै दा थाबायलांनानै नायनोसै जा मेङो गोजौ थांनानै जोबोद थाबायगासिनो दावगासिनो masih मोजां wow
भिउआ मासे मोजां मेङो थाबायनो गोजौ जायगाखाय जानला मोनला फट' खेबनो मोना मेंनानै जिरायबायसो नै बेयावहायो भिडिअ लाबाय बिराद मेंबाय मासि मेङो आरो खेबनो होआ दे बैयाव बेयाव फट' लाबोगोन नाथाय खेबनोनो होआ मा खालामनो India जा मोजां चाइनाफोरनि न' फिसा फिसा लुनानै दोननाया नै बैयाव खुलिबाबो फाइन लायोनो बेनिखायनो खुलिला बैयाव थांखांनानै फैबाय थाबायफिनगासिनो दा नाथुला थांखांबाय चाइना बर्डार नायनानै फैखांबाय द' गायाव थांफिननोसै गारिखौ बेयावनो दोनो बिनिफ्राय बै ससेनिफ्राय थाबायनानै गोजौआव नायनांगौ जोंनाबो गारिया अबेमोनथाय टयलेटाव थांनो थाखाय जा गाहायाव थांनांगौ थाबायगासिनो जा मोजां जायगायासो खिन्थु अक्सिजेन बिराद खम हां लानो बिराद खस्थ' जायो गाहायाव फैबाय बेखौनो नायखांनानै फैबाय गाहायाव दा टयलेटाव थांसै जोङो आखाइ साजोबो गुसुआनो बिराद गुसु हाथ मोजा बायाखै नै मालायनिखौसो गानदों खावसे खावसे जायगाया बिराद मोजां फाइन लायो खेबनोनो मोना 300 ना बेसेबांबा फाइन होनदोंमोनहाय मिथिला गुसुआनो आखाइ सागुलायो Dayo जों दंफायो बाबा हरबोजों आव गोलैसैमोन आं मास्कखौ बावबोबाय मास्क लायफिननांसिगोन आं बावबोबाय लायफिन
जोमैया होथेजोब्बाय बरफआ माबायदि थायो नै गथा गथानो एसे सिगां फैबाय जोङो एसे सिगां फैबाय बेयाव बांसिन जाबावगौमोन दसे उनाव खारसिगोन बाजी खुवायाबो सान्दुंबो खुवाबो उधर एक में बैठ के ले लो फोटो एक दं ना कितना 50 रुपीस कितना ले जोमै होथेजोब्बाय मबाइलावसो सिनायाखै जांगुलेक सफैफिनबाय नाथुलानि उनाव फैबावबाय ग्रोबनो माने याक दङ याक गाखोनोसै दसे माबायदि मोनो नायनोसै गाखोनानै नै बेलाय याकआ याक गाखोनोसै याक गाखोनानै बरफ नायनोसै बा बरफ बारियाव गेलेहैनो मोनसिगोन रुकिए थोड़ा सा रुकिए हम कुछ लेके आते हैं याक गाखोदों याक Adon Anda dah गोलिहां मोनथारो गाखोनो गिहां नुखुना नुदाथाय गाखोनानै नाय एसे माने थांगुले थाबायगासिनो बरफआव फट' लाथाबायदों एसे बरफआनो गैया खमसो मार्चआवसो जायोनो मार्चआवसो जा गुसु महाय थांगोन एफा गोजान थांफिनसै थांला बिदिसो फुल बरफ मोनगोन साननानै फैलायदोंमोन गैया मोनासै खतरनाक जायगाया गोलैलांबाथाय नै बेयाव राखेंनानै थैहैगोन राखेंनानै थाखागोन आखायानो सुहाबजोब्बाय गोरा जाना थालायगोन मानसिया फट' लाबायदोंना बरफआनो गैया एसेल' दङ माने बुरजा मोनगोन साननानै थाब फैग्रोलायदोंमोन ओमफ्राय मार्चआवसो मोनोनो मार्चआव नोंथांमोना मार्चआव फै दे बेरायनोबा फुल बरफ मोनगोन याक गाखोदों नै जोंबो याक राइड खालामनानै फैदों गोजौआव लांबावगौमोन नाथाय जों थांला गोजौआव माने बरफआनो गैयाबा मा खालामनो थांनानैलाय बेखायनो बेसेल' बरफखौ नुनानै माबायदि मोनदों मोजां नुवाखैमोन ना बुरजा बरफआव मोजां जागौमोन नुबा बुरजा बरफ नुबा मोजांसिन जागौमोन गेलेनो मोनासै गाबोन ट्राइ नायनोसै र' नर्थ सिक्किमाव थांनो मोनो ना मोना नायनोसै बेरायखांबाय दा थांफिनगासिनो गुसुआनो बाराथार बार सुनानै जा गुसु गाखोफिनसै मेरा कौन सा वाला था ये छोटा वाला ये है मेरा आपका याक हेलो बोल दीजिए हेलो क्या नाम है आपका जिग्मी तामांग दाजु है दाजु दा फैफिनबाय नै
गाखोफिननोसै न'आव थांसै बेरायनांगौ गैखाला ना एबाराव गैला जोब्बाय आराम खालामहैनोसै बिराद मेंबाय बे सेल'आवनो बेयावनो दोनथ'नाय जासिगोन होनबा ब्लगखौ स' बाय